2013 सेंट्रल जितु लैंड एक्विजिशन एक्ट এই অ্যাক্টর সেকশন 41 সাব ক্লজ 1 কয় সিডিল এরিয়ার মাটি কোনো পর্যায়ে সরকারে অধিগ্রহণ কৰিব নোৱাৰে। এটো সেই 2013 সেন্ট্রাল ল্যান্ড एक्विजिशन एक्टर এগেইনস্ট গল সিক্স সিডিল অর যেটো প্রভিজন বিটিসি एक्टर এগেইনস্ট গল। এখানে আমার দাবি রায় बायनानै जादों बे हाया जोंनिसो जोंनि हाया जोंनि ओमफ्राय जों मावनानै जागासिनो दं। बिदि हाग्रा गोजामोन जोंना दाना गासिबो हाग्रा सिफायजोब्बाय मोजां नुबाय दा गभर्नमेन्टआ लानो नागिरदों जों हगारा। बेसे बोसोर जाखो नोंसोर थाबोनाया? हाबाब आं बुरैना बेसेबां जाखो आं बुरैना बेसेबां जाखो आंनो फिसा साथाम साब्रै बिलाइबाय ओमफ्राय साथाम हाबा होबाय आङो हौवाफोरनो मिथिदों साथाम साब्रै हाबा जाबाय आंना फिसा हिन्जावफ्रा ओमफ्राय फिसा हौवाफ्राबो बिहामजो गथ' गथाय जाजोब्बाय हाबा जाबावबासो दबगाव गामि दा बिनि 11 बिगा 3 काठा जिरुलेसा बे हाखौ सार्कल अफिसारा गावसोर इन्स्टिटिउट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट माबा प्रजेक्ट लुनो होननानै माने बुंदों। ओमफ्राय बेयाव सोरबा न' लुदों बेखौ बोखारनांगौ, जेसेबां फसल खेथि फसल बानायदों बेखौ बोखारनांगौ होननानै नटिस हरदों। दा बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौबो लिंना लायबाय। दा लायनानै जोङो बेखौ नुफैबाय बुजिबाय जे बे जुग जुग जायगायाव बे जायगायाव माने रायजो जाबोनाय बर'फ्रा बे जायगाखौ बेसेबांबा जुगनिफ्रायनो आवग्रिनानै दं। बे हा हुखौ बे जायगानि मानसिफ्रा आवग्रिनानै दङ। बे जायगायाव बिसोरनो आबाद मावनानै जादों। दा बे जायगाखौ दिनैसो माने बे जायगाया गभर्नमेन्टनि हा होननानै बुङोब्ला बे बिराद अन्याय जायो आरोखि। जेराव जि हाखौ बर'फ्रानो बाहायदों बे बर'फ्रा बे हाखौ दिनैसो सरकारा जुदि लांनो नागिरब्ला बिराद अन्याय दुखुनांथाव। आरो ओरैनो जोङो 6 सिडिउल एरिया ट्राइबेल एरिया बे ट्राइबेल एरियायाव ट्राइबेलफ्रा जेरावखि थाया सरकारा ट्राइबेल माने हासो होनांगौ। दा ट्राइबेलफोरनो हा होनो नागिरै बे ट्राइबेलनि हाखौ सेनो नागिरब्ला बेथ' बिराद दुर्भाग्य। बेनिफ्राय देरसिन दुर्भाग्य जेबो गैया। जोंनो हा होनांगौ बेयाव। बिसोरथ' आरोबाव माने बेयाव खाजिना होनानै थादों। 2019आवबो होदों नङा खाजिना होनानै थादों। खाजिना होबाय बिसोरनो आरो दिनै बिसोरनो खाजिना होलायनाय बे हाखौ बिसोरो फाट्टासो होनांगौ बिसोरनो। बे जायगायावलाय बोरै मिसा मिसि गभर्नमेन्ट अफिसबो जाफैनांगौ फालाय बेथ' जाथावथाव नंखाथारा। दा ओंखायनो जों अप'ज खालामो, जोङो आपत्ति खालामो। बेखौ गभर्नमेन्टआ खालामनो नाङा, बे इलिगेल बियो। आरो बेखौ हाखौ हगारनासो होनांगौ, फाट्टा होनांगौ बे जायगानि गामिनि रायजो राजाफोरनो। आइनाव बेनो दंखायो। आरो बेखौ जुदि मावाब्लानो जुदि हा सेनो नागिरब्ला बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रा ज' ज' होबथागोन जों, नङा होमबा? जों ज' ज' होबथागोन, बेखौ मावनो होनाय जानाय नङा। बेखौ मिथिनाया मोजां। आरो आं दहाय इतिमध्ये जोंनि बिटिसिनि सेक्रेटारि एन.सि. बसुमतारी बिथांखौ आङो दहाय बुंखांखाबाय। बे जोंनिनो माने बुंनो थाङोब्ला बर' फिसा मानसि बे जोंजोंनो मावफाबायनाय, गोदोबो एबसुनि आन्दलनावबो जों ओंखारफादों बिथाङा। दा बिटिसिआव सेक्रेटारि जाबाय। दा आं बिथांनो दहाय बुंना होबाय बेबायदि दुखुनांथाव जाथायखौ दाखालाम नोंसोरो, होबथा होनना बुंदों। बन्द' खालामनांगौ बेखौ, बिदि दाखालाम। दिनैसिम सरकारा जेनेबा मानिबा सेन्टार ट्रेनिं सेन्टार खालामनो होननानै बेखौ लानो होननानै फैदोंमोन नालाय बेहाय ओमफ्राय जों माने गासिबो बे जानाखि हा मावनानै जाग्रा मानसिफोर ज' जालायनानै जों माने जों हगारा होननानै बुंनाय जादों आरोखि। बे हाखौ सरकारनि थाखाय जों हगारनो हानाय नङा। बे माने सासे मानसिनिल' हा गैयाना, गासिबो ज'सो बाहाय माने नटिसआ फैदों 11 बिगा 3 काठा जिरुलेसा। होमबा बे खयजन न'खरनि हा जागोन बे 11 बिगाल' हाखौ मानो नांगौ? सरकारा मा खालामगोन बे 11 बिगा हाखौ? नटिसआव मा थिनदों? नटिसआव थिनदों माने जानाखि माने बाहाय सासेल' न' लुदोंमोन ना, बिनि एसे सिगां लुखानाय नङा। खिन्थु नटिसआथ' नै 28 थारिखआवसो फैदों। माने नटिस फैखांनानैसो न'खौ लुदों होननानै बुंदों नै बिसोरो। जोंथ' नटिस फैखांनानै लुवाखै। जों न' लुखांनायनि माबायावसो बुंदोंमोन नालाय। थारमाने 15 नटिसआव फैदों। 15 दिननि गेजेराव न'फोरखौ जुदि नोंसोर सिफायाब्ला बा मावनाय दांनाय आबादफोरखौ माबा खालामाबा जों माने आयेननि दारा सास्ति होनाय जागोन होननानै बुंदों आरोखि नटिसआव। 15 दिननि गेजेराव औ जेनेबा हाखौ सरकारनो हगारनानै होनांगोन जाहैगोन आरो।